बुजाया मालायनि भिडिअखौ आमालाय हारसा जाथिनि भिडिअखौ सेभ खालामना लानानै मालाय बेबायदि पस्ट होबायदों बिदि लावहा गिबियानो गैखाया फाला बदलसोलै बाथा बयबो फाला बदल सानसे नोंनि जिउआवबो जानो हागौ बेफोरो हाय हेलो लोगोफोर आरो आं दायो नोंथांमोननि गेजेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला बे समावहाय नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबायबो जानो हागौ आरो नुवाखैबो जानो हागौ आरोना लोगोफोर थ' जायखियानो जादोंला नुवाखैबा नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोबाव खालामबाय थालासै सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदोंसै नोंथांमोना भिडिअखौल' स्किप खालामाजासेनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर अब्लानो बुजि मोनगोन ना थौदो बिदिब्ला नायलांदो थ' लोगोफोर बे समावहाय आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों आरोना लोगोफोर थ' मैया दाखालि नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ बे आं मानि थाखाय कन्टेन्ट लानानै फैदों बे आंनि थाम्बनेल आरो टाइटेलनिखौ नायनानै नङाब्ला लोगोफोर थ' मैया दाखालि नोंथांमोना नुखादों जानो हागौ आरोना लोगोफोर बै गोदोनि मथा मथि 1-2 मान्थनि सिगाङावहाय थास' बिबारनि भाइरेल भिडिअ जादोंमोन ना थ' फिन खेबसे मैया दाखालि सासे थास' बिबार बायदिनि सेम मानसिया ड्रेस गाननानै सेम खानाय बेफोरबायदि नुनानै दाखालि जे भाइरेल जादोंमोन आरोना लोगोफोर बियो थास' बिबार नङा होननानै बुंनाया नोंथांमोनाथ' गोबाङानो मोनथिखाबाय नङा होमबा लोगोफोर न थ' बे थास' बिबारनि जिथु नङा लाखोनो गुबुना भाइरेल खालामनाय बेफोरखौ लानानै दिनै जोंनि जकिं ब्रादारा नोंथांमोननि सेरावहाय मा फोरमायदों आरो मा बाथ्राखौ लानानै बिथाङा गुवारै जोंनि जिथु गासैबो ससियेल मिडियायाव बानसावना होग्रा बा ससियेल मिडिया इउटुब बा फेसबुक बायदिसिनाफोरखौ सालायग्रा बिथांमोननि बागै आरोना लोगोफोर बिथाङा जोंनि जकिं ब्रादाराहाय गुवारै बाथ्राखौ लानानै फोरमायथिनानै होदों फोरमायदों बयखौबो बुजायना होदों आंखौबो नोंखौबो बयखौबो नङा होमब्ला लोगोफोर माने जों गावजों गाव बेफोरबायदि एना एनि जानाङा बा गोरोन्थि जालायनाङा होननानै आरोना लोगोफोर थ' जायखियानो जादोंला बे समावहाय नोंथांमोननि सेरावहाय बे जकिं ब्रादारा मा बाथ्राखौ लानानै नोंथांमोननि सेरावहाय गुवारै फोरमायथिखौ नोंथांमोना खोनाब्लासो बुजि मोनगोन नङा होमब्ला लोगोफोर ओंखायनो आं बै जकिंआ बुंनाय बाथ्रानि बे भिडिअनि क्लिपखौ नोंथांमोननि सेरावहाय देखायलांना होनाय नोंथांमोना जोबजासिमल' नायलांबाय था आरोना लोगोफोर नायलांदो बिदिब्ला थेवबाबो आं बेबायदि होननानै सेयार खालामदो होननानै आं बेबायदि नङा बे बुजाया मालायनि भिडिअखौ आमालाय हारसा जाथिनि भिडिअखौ सेभ खालामना लानानै मालाय बेबायदि पस्ट होबायदों बिदि लावहा हारसाफोरनि भिडिअखौ होननानै होनांगौ दङ आंना मायो और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी थास' बिबारनि बागै बिराद मोनसे भिडिअ नुबाय थायो आं सम सम ना सासे सिख्ला थास' बिबार ना मा होनो बिनि बागै सम सम बिराद भिडिअ आपल'ड भाइरेल जाबाय थानाय नुयो आं एक्सुवेलि ना नाथाय बे भिडिअआ गाव नङा होननानै बुंदों आरो ना नाथाय नैबेखौसो आं मोनसे बिराद दुखु मोनदों बा साननो गोनां आरो ना जोंनि बर' जाथिया बर' हारियाव मोनसे ओरैबायदि गेना गोरोन्थि दङ सासे जुदि सोरबा बेक्तिया माबा मोनसे भुल गोरोन्थिनि थाखाय माबा उसुबिदा समस्यायाव खैफोदाव गोलैनानै दायनिगिरि जाबाय बे बेक्तिखौ ओरैबायदि मेन्टेलि टर्चार होनानै माने थैनानै थाङागौ माने सान्थि गैया आं बे संसाराव थानो हायै बादि खालामखायोना जोंनि जाथियाव बे मोनसे गाज्रि सोलोंथाइ बिद्दाया बर'नि गेजेराव दं दै सोरबा सासे बेक्तिया माबा मोनसे दाय भुल गोरोन्थिनि थाखाय बोरैबा जुदि गालिनफ्लांबाय बे मानसिखौ ओरैबायदि सारा जिबन थांनानै थानो हायै बादि ओरैबायदि मेन्टेलि टर्चार नांहोयो माने राव सोदोबबानो गैया आरो ना एक्सुवेलि आं मा रावजों बुङो बिराद जाज खालामनानै नायलायना दा बे बिथाङा नुनायाव सेहेराया एखे नुदों आरो ना दाथ' गथ'आ गाव गाफां गाफांनो मोनसे सोरनिबा भिडिअ रिप्ले होनाय नुदों आरो ना हा ओरैबायदि शेयार जायो ओरैबायदि शेयारिं होननाय बुस्थुखौ मानो दाबो मानसिफोरा बुजिया दा थांना थानाय मानसियाबो मालाबा थैनानै थाङाबा राहा गैयै बायदि खालामखायो माने थैनानै थाङाबा गसंनानै थानो हानाय बा आं भुल जाबाय आंखौ निमाहा होनांगौ आङो रायजो राजानिफ्राय आं जि दाय मावबाय आं जाहाथे नेक्स्ट बार मावनांला आरो आं मावला होननानै माने साननानै थाफिननोबो राहा गैयै बादि जानानै थाखायो माने थैब्लासो बे मानसिया माने
स्रां थांनायफोरबायदि ओरैबायदि खालामो माने नाङाथ' आंनि आंगो बिदा फंबायमोनखौनो बुंबाय आङो ना माने सोरबा सासे बेक्तिया दाय भुल गोरोन्थि मावदोंब्ला मानिबा थाखायसो मावो दे बे सेक्स होननाय बुस्थुआ मानसिनि जिउआव ओरैबायदि डेन्जार बुस्थु माने बेयो थैजोंसो सोमजिनाय बे बुस्थुआ सोरनिबा सेक्सआ गोबां बारा सोरनिबा सेक्सआ गोबां खम बेखौ नों आंहा बुंनो लाजियो नाथाय डक्टरफोरा माने बेखौ डाइरेक्टलि बुङो ना दा बेफोरो मालाबा सोरनिबा देहाया ओरैबायदि थैजों सोमजिनायखाय सोरनिबा माबाया बेफोरो बिराद माने मालाबा बेफोरबायदि गालिनफ्लाङो मालाबा सोरबाया बिदिनो आरोना दा बेफोरबायदिखौ रावबो हमथाना थानो हानाय माने गैया माने नोङो दिनै फर एग्जाम्पल नों जिब जुनारानो बेफोरनि थाखाय मालाबा असान्ति जायो होमबा दिनै मानसिया साननो हानाय बुजिनो हानाय आरो होमब्ला अबा सेक्सनि बेलायाव माबायदि जागोन बेखायनो बियो मालाबा जाफ्लाङो आरो सोरबायाथ' बे पार्सनेल बिजनेसनि थाखाय सोरबाया खालामो बेखौ बुङाखै सोरबाया जाफ्लांनाय बेफोरखौहाय माने शेयार खालामालासिनो ससियेल मिडियायाव होआलासिनो जुदि होआब्ला माने बिराद माने जोंनि बर'नि समाजनि गेजेराव बेफोरबायदिया मोजां जालांगोन माने मोनसे समाव जानानै थांबायमोन बावबायमोन मोनदां गोसोखौ सान्थि मोनफिनबायमोनदां थानोबो आरो दा नै एखे सेहेरा नुनायखाय नंगौ नङा आं बिनि बागैथ' बुंला माने बयबो बिनि बागैनो भिडिअ बानायदों कन्टेन्टआनो गैखाया नोंसोरहा साला मोजां बुंनोथ' सोरखौबा साजेसन होनो सोरखौबा माबा गियान होनोथ' साला जेबोआनो गैखाया फाला बदलसोलै बाथा बयबो फाला बदल सानसे नोंनि जिउआवबो जानो हागौ बेफोरो नों जाया नोंनि फिसानाव नोंनि फिसायाव जाया नोंनि फिसौनावबो जाहैनो हागौ बेनिखायनो बिसेसकै जों बे हिनजाव माहारिफोरखौ बांद्राय शेयार खालामथारनाङा बेफोरबायदिनि बागै थ' लोगोफोर भिडिअ बेनोमोन निसय नोंथांमोना नायनानै बुजि मोनखाबाय नङा होमब्ला आरो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय बाथ्राखौ बुंनो थांलासै नोंथांमोना जा बुजिनांगौ बुजिखाबाय जा मिन्थिनांगौ मिन्थिखाबाय नङा होमब्ला लोगोफोर थ' आं लास्टआव जोबनायाव ओरैबायदि मोनसे बाथ्राखौ बुंलांगोन जुदि आं नोंथांमोननि नैबे मोनसे भिडिअखौहाय रिपिट खालामफिननायाव जुदि आंनि फारसे माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बियो जेन आं जाहाथे नैबे मोनसे बाथ्राखौ बयबो मिन्थिना लायो बयबो सिनायना लायो होननानै जेनेबा आं शेयार खालामनाय बायदि जादों आरोना लोगोफोरथ' नोंथांमोना जुदि गाज्रि मोनाखैब्ला बे शेयार खालामनायाव जुदि मोजां मोनोब्ला भिडिअखौ नायनानै नोंथांमोना आंनि चेनेलावहाय गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे आं आरो गोदान भिडिअ बेफोरबायदि आपडेट होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय